नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनथाम गोदान खौरां लानानै होफैदों। बे मोनथाम गोदान खौरांफोरा मा मा नोंथांमोननि थाखाय फारियै नोंथांमोनहा जोबजासिम नायलांनो नुनो मोननाय जागोन। सेथियाव दं बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना गिबि खेबनि थाखाय एलुमनि फोरबो फालिदों। क'क्राझारनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाना बारग' फरायसाफोरखौ गिबि खेबनि थाखाय दिनै एलुमनि फोरबो खुंनायजों लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंनाया जाफुंलांबाय। बेयाव गासै सिगांनिफ्राय MA बारग'लांनाय गासैबो फरायसाफोरखौ लानानै गोदान फरायसाफोरजों जथायै बे फोरबोखौ खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिखौ बर' बिफाननिनो बारग' फरायसा गौथुमा दैदेनलांदों। नैथियाव नुनो मोनदों LIC आव गोबां भेकेन्सि ओंखारदों। लाइफ इन्सुरेन्स कर्प'रेसन इन्डियानि बेयाव गासै 218टा पस्टआव भेकेन्सि ओंखारदों। दा बेनिनो एप्लाइ खालामनाया 15 मार्चसिमहालागै सोलिबाय थागोन। दा गाहायाव नोंथांमोना फारियै नुनो मोनलांगोन। बाहाय नुनो मोनदों स्टार्टिं एप्लाइ मुदा 25 फेब्रुवारिनिफ्रायनोमोन। लास्ट डेटआ जागोन 15 मार्चआव आरो लास्ट डेट प्रिन्टिं अर एप्लिकेसना जागोन 30 मार्चसिम आरो प्रिलिमिनारि एग्जामा जाहैगोन कल लेटारा फैग्रोगोन प्रिलिमिनारिना 27 मार्चआव आरो प्रिलिमिनारिनि एग्जामा जागोन 4 एप्रिलाव जाहैगोन। दा बेनिनो उनावहाय मेन एग्जामाव प्रिलिमिनारि जाय बिथांमोना पास जागोन बिथांमोनहा सिलेक्सननि थाखाय थियारि जागोन। सेलारिया जागोन 37,795 टु ओरैजाय आपाराव दंलांजोबो। नोंथांमोना बेखौ नायनानै लाब्लानो नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोनदों एप्लिकेसन फिसआ जागोन पेमेन्ट दा अनलाइन, नाथाय ST नि थाखाय 85, आदार्सनि थाखाय 700 जागोन। बेनिफ्राय एज लिमिट दं। एज लिमिटआ जाबाय 21 इयारनिफ्राय 30 इयार्ससिम आरो ST हिसाबै आपार एज रिलेक्सेसना गभर्नमेन्ट रुल्स बायदियै मोननो हानाय जागोन। भेकेन्सि डिटेल्सआ जागोन AE सिभिलाव दङ 29, इडुकेसनेल क्वालिफिकेसना BE अर BTech सिभिल इन्जिनियारिं सिभिलाव। बेनिफ्राय इलेक्ट्रिकेलाबो BE अर BTech नांगोन 10 पस्ट दं। गासै नायलांनानै मोनफ्रोमावबो गावबा गावनि सुबिदाखौ मोननो हानाय जागोन। एसिस्टेन्ट आर्किटेक्टआव दङ 4टा, बाहाय नुनो मोनदों B आर्किटेक्चार जानांगोन। बेनिफ्राय AE स्ट्राक्चारेलाव दङ 4, बाहाय MTech ME जानांगोन आरो AE MEP इन्जिनियारिंआव दङ 3 मोनथाम पस्ट, BTech BE जानांगोन। AAO केरेक्टार एकाउन्टेन्टआव दङ 40, बाहाय बेचलर डिग्रिबानो जानो हागोन। AAO एक्सुआरेल बाहाय नुनो मोनदों बेचलर डिग्रिबानो बेबो जाना थांगोन। AAO लेगेलाव 40, बेचलर डिग्रि जायखिजाया। बेनिफ्राय AAO राजभाषा बाहाय 8टा, मास्टार डिग्रि हिन्दी अर इंलिसाव। AAO IT आव जागोन 50, बय डिग्रि इन्जिनियारिंनि अबा MCA बाबो जागोन होनदों। दा बेनिनो एप्लाइ खालामनाय लिंक आरो अफिसियेल वेबसाइटनि नटिफिकेसन आरो अफिसियेल वेबसाइटआ नोंथांमोननि थाखाय नैबेबायदि क्लिक हियार होननाय थागोन। दा बेनिनो लिंकखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव होनाय जादों आरो नङाबा नोंथांमोनहा डाइरेक्टलि अल आसाम केरियार बुनानै नोंथांमोना allasamcareer.com आवबो नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन। दा भिडिअखौ उननियाव जागायलांनायनि सिगां नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। नटिफिकेसन बेल फैयोबा थुना लाब्लानो जाबाय। जोबथारनायनिया जागोन नोंथांमोननि थाखाय नैबे सावरायनाय। दा बेवहाय नुनो मोनदों नोंथांमोननि थाखाय नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थानो जानो हागौ सासे हौवा आरो सासे हिन्जावसाखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव गाज्रि सावगारिजों लोगोसे गाज्रि भिडिअ नोंथांमोननि सायाव नुजाबोगासिनो दङ। दा बे जाथायखौ लानानै आं बाहाय बुंनो नागिरदों। सिगाङावबो आं गोबांखौ बुंबोखांबाय। दा बे जाथाया जाहैदों आं बाहाय बबेनि सोर बेखौ आं मख'नाय नंलिया। मानो होनबा नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आरो बेखौ बुंनांगौनि आं साना। आं बेखौसो बुंनो नागिरदों जोंनि बर' मानसिफोरा ओरैबायदि अबस्थायाव थाफैबाय जे गावखौनो गाव मानसि होननानै जोङो बुंनानै लानो लाजिनाय मोनबाय। दा बर' होननानै जोङो लाजिनो मोनबाय। मानो होनोब्ला जोङो जेसेबांनाखि मोजां बाथ्रा, जेसेबांनाखि मोजां पिकचार बेफोरनि सायाव जों सावरायनो एबा बेफोरनि सायाव जोङो शेयार खालामनो, आपल'ड खालामनो ससियेल मिडियायाव जोङो बाहायनो रोङा। नाथाय सोरनिबा माबा मोनसे गोरोन्थि, सोरनिबा माबा मोनसे गाज्रि बा हारिनि माबा मोनसे गाज्रि, जाय गाज्रिया हारिनि थाखाय लाबोनो हाथावथाव बेखौ हले जोङो स्प्रेड खालामनायाव थाबैनो गोसो गुदुं जायो आरो साफ्रोमाबो बेफोरखौसो इन्टारेस्ट मोनो। दा बेनि थाखायनो बार बार बुंबाय थाबोदों बेफोरबायदि सावगारिफोरखौ
बेफोरबायदि आखलफोरखौ जोङो जेसेबां हायो दोनखोमानो हायोब्ला जोङो मोजां जागोन। मानो होनोब्ला दिनै जोंनि बर' रावा भारतबर्षआव 80 सिदुलाव हाबबाय। 8 सिदुलाव हाबनाय रावखौ जोंनि बर'आल' रायलायो बा जोंनि बर'आल' सोलोङो बे नङा। दुलाराय मुलुगावनो 8 सिदुल हाबनाय रावखौ सोलोङो आरो बेखौ नोंथांमोनहा नुनो मोनगोन। गासिबो बर'खौल' रोङो बे नङा। साखाथिनि जेसेबांनाखि हारिफोर दंसै बा गुबुन गुबुन गेदेमाफोर दंसै बिथांमोनहा रिसार्च खालामनायनि गेजेरजों बर' रावखौ सोलोंनो लागासिनो दङ। दा बेयावहाय नोंनि मोजां जा नोंनि गाज्रि जा जों जेसेबांनाखि ससियेल मिडियायाव हगारगोन बेयो फुरा स्प्रेड जानानै बाहेरायाव बारलांगोन आरो बेयो जोंनि थाखाय मोनसे जोबोद गोसोम जोमै। दा बेनिखायनो बेफोरबायदि सावगारिफोरखौ जोङो शेयार खालामैयानो मोजां, आपल'ड खालामैयानो मोजां आरो जाय आपल'ड खालामो बेखौ जों बयबो हाजासे बादा हरनानै बेखौ दानहोनो हानायनि केपासिटि खालामनांगोन। दा बेखौ नोंथांमोना बुंनो साननो हागौ आं बुंनायनि सायाव गोबाङानो कमेन्टबो हरनो हागौ। नोंलाय मानो स्प्रेड खालामखो बा नोंलाय मानोथो बेखौ सावरायखो? सावरायनायाव बाहाय नोंथांमोनानो बुंखाबाय, दहायनो बुंखादों। आङो बाहाय नोंथांमोननि थाखाय पिकचारल' होदों, नामबो मख'वा, रावखौबो आं जेबो बुंनाय जायाखै। दा नोंथांमोना जायफोरा बुजिनो हागोन नोंथांमोना बेखौ हमनो हाखाबाय जानो हागौ। जेखि जाया मानो दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोननाय मोजां मोनैया नोंथांमोननि सायाव। नोंथांमोना आरो नटिफिकेसन बेल थुदोंब्ला नोंथांमोना डिसक्रिपसनाव गोबां लिंक दङ, बेफोराव नोंथांमोनहा नुनो मोननाय जाहैगोन। एसेनोसै, गोजोन्थों।